दिनै जाफुंगोन ना जाफुङा मानोथो दाबो सफैयासै आं बुंहरखाथारदों दिनै लोगो हमगोन होननानै फैगोन ना फैया जाखो आं दिनै बेखौ लोगो हमनो मोनगोन ना मोना जाखो गोसोआथ' जोबोद नायनो लुबैदों बेखौ आरो बेसे गोबाव नेबावनो र' खनसे फनखौनो खालामना नायनोसै आं फनखौनो थिखाङाखै माथो मा जाखो ना बुरैसो नामालै बेलाय आंखौ थगायाखैथ' फनखौनो हमासै माथो बियो रलाय अब्लाबो खनसे बुना नायबावनि हेलौ मा जाखो दाबो सफैला नोङो उरला सेन्टाराव आंथ' नोंखौ दहायनिफ्रायनो नेनानै दङ गाज्रि दामोनसै आं थाङासै मानो आंथ' नोंखौ दिनै बुंहरखादोंमोन ना लोगो हमलायगोन होननानै आं नै नेनानै दंफैयो नोंखौ माब्लाबा लोगो हमसिगोन दे आंहा दिनै एसे देहायाबो गाज्रि लोमजानाय मोनदों गाज्रि दामोनसै आं दिनै थांनो हानाय नंला जागोन दे दिनै जि केन्सेल खालामबाय आरो नेक्स्ट बाराव आरो माब्लाबाबो आंखौ थगायनो मोननाय नंला सयथि बाबा आं नेक्स्ट बाराव नोंखौ लोगो हमथारगोन देना गोसोआ मानियाखै मोनसे फट' हरना नोंनि आं नायनानै गोसोखौ बुरखायनानै लानोसै बिकि उननि समाव रियेलावनो जों सानैजों नायलायसिगोन दे फट'खौ नायनानै मा मोनो आजिखालि फट'आव गोसोमखौबो गुफुर खालामो गुफुरखौबो गोसोम खालामो गासिबो 2 नम्बरनि गोजासो बेनिखायनो उनाव लोगो हमलायस्रानोसै दे बिकि आं एसे बिजि खामानियाव दे दोनथ'नोसै थोदसाल्ला दोनबायसो दिनानो मोजां नङा दांलै दिनै आंनि रं नम्बर लोगो हमनो फैबाय बेबो केन्सेल जाबाय लोंलालां साथा थांसै आं बाजै बाजैलाय बाजै आथिं आखाइ सायाखै नामा पेटें खेवना होदोना हाय बाजै नोंखौ नायनानैथ' आं जोबोद अननो ओंखारबाय होमबालाय मानोथो खेवनानै होआ पेटें खेवनानै होदोना नोंखौ अननानै खेवनानै होगोन आयंजों दामजागोन ना आङो पेटें नों आंखौ खेवनानैल' होथारदो आं खोन्थाया नों आंखौ खेवनानै होदों होननानै देना पेटें हाय बेसेरा जारु खावलाया सोमहाबजोब्बाय मरो आदैया रानलांजोब्बाय पेटें आंखौ खेवनानैल' होदो आं नोंखौ दिनैनिफ्राय आंनि असे फंबाय बायदि नोंखौ अनसिगोन नाङालै नोंनि अननायखौ नाङा खाजानायखायनोसो नोङो अनफादों आंखौ जोमै मा अबस्था जानानै दं नों बेयाव अलंबार नों फैबाय मोजाङानो जाबाय अलंबार आंखौ बासायफैदो पेटें नों बाजैखौ मा खालामनाय जादों नोंनि आखला आं खालामाखैलै आयंआसो सोंहर आयंनाव फन हरनानै सोंहर मानो खादों नोंनि हिनजावखौ जोमै मा बेफोरो अलंबार आंखौ खेवग्रोल' नोङो आंखौ बिसोरो खानानै दोनदों आथिं आखाइ साजोब्बाय हासुनो ओंखारसोदों आं अलंबार आंखौ खेवनानैल' होथारदो आं खोन्थागोन आदालै बेखौ खेवैनि सिगां आयं हिनजावनि पारमिसन लाहरग्रो खेवनांगौ खेवनाङा खेवनानै होलाबायनानै दामजागोन नोङो मानो मोसौ खावनायनि आयंआ सास्ति होदों बेखौ अ खोथाया बेयावसो नांनानै दङ बेनिखायनो आं दाखालि आंनो गुरलाब गथाब फैसा दिन्थिदोंमोन ना माबायदि हिनजावलै नोङो आंनि हिनजाव नंगौना नङा नोङो आं नोंखौ सन्देह नांबाय अलंबार मानो बिदि बुंदों अलंबार आंखौ खेवदो ना सि लाजिनाय मोनबाय आं नोंखौ आंनि हिनजाव होननानै बुंनानै लानो माबायदि जोलैनि हिनजाव नोंलाय खेवनानै होखानाङासो आदा आयंजों दामजागोनबो नोंबो आयंआ बेसे गाबखादों बेसे रागा जोंखादों आयंआ जोमै आं नोंनि आखलफोरखौ मोजां मोनासै सि जोमै आं नोंखौ लाजिबाय नोंनि सेराव थानो लाजिनाय मोनबाय आं लाजिबाय आं नोंनि सेराव थानो लाजिबाय आं सि थांनोसै आं मिथिया गावनि हौवायाबो दिनै आंखौ नायख्लेंलांबायसो अलंबार नों आंखौ बासायाबा सोर बासायबावगोन मानो बिदि बुंनानै थांखो नोङो बाजै आदायाबो नोंखौ अनासै माथो ओइ पेटें हनै उनथिं सोरबा मानसि फैगासिनो प्लिज पेटें आंखौ जेबो दाखोन्था हा मानसि फैदों वा हाबाब बेयावलाय सोर हिनजावखौ खानानै दोननाय जाखोहाय आबै नों सिखाव सिनायोना सिनाया हो आबै पेटें मानो मानिया दाखोन्था सोरखौ आबै होनखो नोंलाय आं
बुरै नङा हाबाब आइ हुआ नोंनि हिन्जावखौलाय मानोथो बिदि खानानै दोनदों लामा गेजेराव लासिंसिंनो ना नोंनि हिन्जावा हौवा सिखाव नामा मा आंनि हिन्जाव बुंबाय नों आंनि हिन्जाव नङालै बियो बाजै जायो आं बेखौ बाजै मोसौ सिखाव बियो मोसौ सिखाव बेनिखायनो खानानै दोनदों आयु दानि जुगावबो बेबायदि सिखाव खावनानै खाजालायनाय दिन दंबावो बे होमबा दङलै दङ सिखावलै सिखाव जार्सि मोसौ सिखाव बियो न'नि मोसौखौनो खावनानै फानखोमादों बियो बेनिखायनो खानानै दोनजादों आयंजों माने बिखुनजोजों थोस बिहामजो बावलायसो बिहामजो मानसियानो बेबायदि जाबाय लाजिबायहाय आंबाथ' दैयाव बाज्रुमनानै थैहैसिगौमोन माबायदि मोखाङै दंबाय दङ नों बेयाव लासिंसिं आयै मोसौ सिखाव मोजाङैनो नायनानै लानि र' आं मोसौ सिखावखौ आयै मानसियालाय बुजाबो सोबायदां नायना ला मोजां नायना ला मोसौ सिखाव हिन्जावखौ मोजां नायना लाखा थांनोसैहाय आं नायना लाखाबाय बिनि सेराव थाबाय थायोब्ला सोरबा नुसनबायब्ला आंखौबो सानफालायलांगोन मान सनमान थांजोबगोन आंनि थांनोसैहाय आं मोसौ सिखाव थादो गाज्रि दामोनसै नायनायनि मोसौ सिखाव नाम थासिगोन आंनि नामा बाजै मानसि फैबावबायलै हनै सासेबाव आयु मा खालामनाय जादोंसै बेयावलाय नोंसिनालाय मोसौ सिखाव मोसौ सिखाव सोरनि मोसौ खावदों माबैसे जार्सि मोसौ सिखाव मानै खावदों मानै नायना ला हनै सिखावखौ मोजां नायना ला मानसिखौ गोदो नुजेननायावनो सिखाव खावसो नुखायोमोन आङो नंमारगौसो मानोथो खानानैल' दोनदों खानायखौ लामथ' खानानै लामा लामा थाबाय होनांगौमोन बेखौ सिन्देलनि माला गानहोनानै आइडियाया गाज्रि नङा खालामजागोन उनाव रहाय लोगोफोरखौ लिंना लायनि आं नायथों एसे आंनि लोगोफोराबो थां जल्दि थां सोर मानसि दङ नोंनि लोगो लायना फैजोब नायथों बेखौ मोसौ सिखावखौ नायथों अ फेथेन मा खालामबाय दं नों बेयाव आहा गुमै मिजिं नों फैबाय हाबथारबाय मा फेथेन मा खौरां गुमैलै नों मोसौ सिखाव सिनायोना सिनायाब्रा मा मोसौ सिखावनि खोथा ओंखारखो नायफैलै हनै नायफै मोसौ सिखाव नायफै फेथेन बेलाय नोंबाजिसोथ' बाजिबाबो मोसौ सिखावलै बियो मोसौ सिखावनि सास्ति होजादों लामायाव खाना दोनजादों आयंजों बे लामायाव जेसेबां मानसि थाबायो गासिबो मिथिदों बेखौ मोसौ सिखाव होननानै बेनिखायनो लामा गेजेराव खानानै दोननाय जादों बेखौ फेथेन लासिंसिं लाजिनाय मोनबायलै आंलाय दायो मा होननानै बुंबावगोन लाजिगोना बियो आंबोथ' लाजिनाय मोनबायना होद फेथेन आं थांनोसैलै नुयै बायदि थांफ्लानांसिगोन जानाय नङा लासिंसिं जाथारगोन खोथाया बोरैबा जाथारगोन बे मोसौ सिखावजों थाफाबाय थाबा उदैया रानसिगोनलै आंनि ओंखाम जाना फैग्रोनोसैलां ओइ मोसौ सिखाव आं न'आव नै थांगोन नै फैगोन ओंखाम जानानैल' फैगोन दे खारखोमानो नाङा आरो गोबां मानसि नायबावनांगौ नोंखौ मिथिबावनांगौ नोंखौ मोसौ सिखाव होननानै थाथ' गासिबो मिथिजोब्बाय आंखौ लासिंसिं आं आरो मा मोखांखौ लानानै थांनानै थाबावनो आंनि नामाथ' दिनैनिफ्राय सिखावसो थासिगोन आरोथ' गावनि हौवायाबो जुदि आंखौ मुगैबायब्ला हौवायानो जुदि आंखौ नायख्लेंबायब्ला आंलाय सोरनि थाखाय थांनानै थाबावनो आं थैनायानो मोजां जासिगोन आयु बेलाय बाजै जोमैसो माथो हाब सोर अना खाना बिदि खालामनानै दोनखो बाजै ओइ बाजै बेफोरो मा जारौ आं लाजिनाय मोनबाय गावखौनो थांनानै थानो लाजिनाय मोनबाय आं बाजै सोरनि आखल नोंखौ बेबायदि आथिं आखाइ खानानै दोननाय मा जादों खोन्थानानैलाय मा लाब दङ सोर मदद खालामगोन आंखौ सोर सहाय खालामगोन सोर फोथायगोन आंनि खोथाखौ बाजै मानो बिदि बुंदों आं मदद खालामगोन खोन्था सोर नोंखौ बेबायदि खालामदों आरो मानो जारौ नों फोथाय फेथेङा सासे गुन्दा नों फेथेंखौ मोजां मोनो ना
औ मोजां मोनोथ'। आं आरो नै दायो फेथेंखौनो लोगो हमनो फैदों। नाथाय बाजै, नों फेथेंखौ मानो गुन्दा होननानै बुंखो? फेथेंआ सासे गुन्दा जारौ। नों फेथेंखौ मोजां मोननाङा। फेथेंखौ गार नोङो। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बाजै? औ, फेथेंआनो आंखौ खादों। फेथेंआ आंखौ रेप खालामनो नागिरदोंमोन। मा? फेथेंआ नोंखौ रेप खालामनो नागिरदों? रेप खालामनो नागिरदोंब्लालाय आरो नोंखौलाय बेयाव मानोथो बिदि खानानै दोनफैखो? बेखौनोथ' आंबो बुजिनानै मोनासै। आंखौ मानो खानानै दोनफैखो? जारौ, नों आंखौ अनोब्ला आंनि खानाय दुरुंफोरखौ खेवनानै होदो। आं फेथेंखौ एसेबां गियानि मोजां सेंग्रासो सानदोंमोन। बेबायदिसो? औ जारौ, फेथेंआ सासे गुन्दासो। नाथाय फेथेंआ दायो बहा? मिथिया, आंखौ खानानै दोननानै बहा थांखोथाय। जारौ, नों जेबो सोंबाय थानो नांला। उनाव आं नोंनो गासै खोथाखौबो फारि फारि खोन्थाजोबसिगोन। नों आंखौ खेवनानैल' होथारदो। जागोन दे बाजै, आं खेवनानै होगोन। आं खोथाखौ बुजिनानैनो मोनासै। फेथेंआ रेप खालामनो नागिरदों आरो लामायावबो खानानै दोनफैदों आरो मानसियाबो गैया। खोथाया मा मार? जियानो जाया मानो, आं खेवनानै होग्रोनोसै। बेसारा साजोब्बायदां। जारौ, जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंखौ खेवनानै होनायनि थाखाय। औ दे। जारौ, थांदो थां। नों बहा थांनो नागिरदोंमोन थांदो। नों बे जायगायाव बारा गोबाव थानो नाङा। फेथेंआ दा फैयोब्ला नोंखौबो रेप खालामनो नागिरगोन बियो। औ दे, आं थांनोसै। नांला आंनो। बे जिउ मोनसेखौ नांला। बे संसार मोनसेयाव थांनानै थानो गोसो गैला आङो। आं थैहैनोसै। आं आरो मा मोखाङै थांनानै थाबावनो? आंखौ गासैबो मिथिबाय सिखाव होननानै। गासैबो सिनायजोब्बाय। आं थांनानै थाला। आं थैहैनोसै।